Kelas 2. Mami diam. Coba dia sampai. Neng ya. My name is Sita Basumatari. I live in a KB Borzai. Class 2, section C. Cepat. Cabai. Dana nोंसोर YouTubeआव नायदो दे. ओमफ्राय नोंसोर मेथाइ खनदों नामा? रोङो? नोंसोर सानदो दे मेथाइ खनदो दोंसे. खाथि ज'ब्रा. खाथि ज'. स्कुलाव खननायखौनो खन. स्कुलाव मा मेथाइ खनो? स्कुलाव. बेफोरखौनो खन दे. दे. खाथि दा सानबा. आं 1 2 3 होनगोन दे. ओमफ्राय खन दे. दे. 1 2 3 दे. Johnny is Papa, eating sugar no Papa, telling lies to Papa. Open your mouth, ha ha ha. बिथिं नायब्रा. जाबाय? Thank you होनदो. सानैबो. है बिथिं नायना बुं. दे. Thank you. Bye bye. Bye bye. Để lại đứa jolly. Để lại đứa. Jolly để lại đứa. Hai. Haba janin thangji jeng ha. Gangomakhayao no. Nengka. Na. Nudu nanu akhirnya kiri sih. Ini konsiler le. Ini. Nabung deh. Deh. Hai, ini. Nudu nanu akhir. Ilo. Kelihatan deh. Kada tuh. Kalau mama ke nini roh. Mama ke belakang di. Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ जागोन माने जोङो हाबा जानो थांलायनोसै दामानि हाबा जानायानो जानाय ओमफ्राय आङो मैयासो हाबा जानानै फैदोंमोन आरो ओमफ्राय नै दिनैनो हाबा जाहैलायनोसै माबायावहाय गांगमाखायावहाय हाबा जानो थांनो नागिरदों ओमफ्राय जों सोर थांगोन जोंहा आइ जोंहा आफा ओमफ्राय नैबे जोंहा बिजावजालि ओमफ्राय नैबे बिजावजालिनि फिसाजो हिमानसि ओमफ्राय आं जोंखिनि थांगोन आरोना ओमफ्राय आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आङो भिडिअखौ जागायलांसै नायलांदो दे लोगोफोर हाबा जायैनो जा रानथिंथिं जाखाबायलै आङो मालायफोराना हाबा जाब्ला मोदोम जायो बेदर गोथाव मोनजानानै ना मोनजानानै मोदोम जायो ओमफ्राय आंना रानथिंथिंसो जालांगासिनो हाबा जायै आं मानो हाबा जायै रानथिंथिं जादो खिथानि र' आङो लोगोफोर आङो ना हाबायाव थांबाथाय ओंखामखौनो जानो हाया ओमफ्रायो न'आव फैनानैसो जा उखैखायो न'आव जाफैफिनबाय थानाङो आरोना आं हाबायाव थांनानै जाहैबाबो लससो होनदोलाय इस हाबायावथ' जानोल' थाङाना माबायदि बुंखायो बे अनजिया न' लोगोफोर ओमफ्राय ना जोंखौ जाबायदि गुफुर नुदो नायलाय जोङो बेसांसेबां गुफुर नंस्राया आरो दा मबाइलाव जाबायदि गुफुर नुखायो आजिखालिनि मबाइल मा बुंनो न' लोगोफोर बिउटि प्लास थाखायो नालाय आंनाबो बिउटि प्लासानो ना ओमफ्राय नै जोङो न'निफ्राय ओंखारलांहांबाय लामायाव नै लोगो मोनदों दासो नुदों दासो नुदों न' दासो नुदों बाजै कल खालामबायमोन जोङो थाङै रौता सहैबाय ओमफ्राय बे रौतायावहाय आफानि एसे खामानि दंनो आफाया खामानियाव थांगौमानि जोङो सेन्देल दखानावहाय थांबाय नैबेखौ लादों जोंहा बिजावजालिया मोजां नुदोंना लोगोफोर ओमफ्राय थांनोसै दा बे लोगोफोर जों हाबायाव दाबो मोनहैयाखैहाय रौतायावनो गिदिंगासिनो आफाजों फैदों नालाय जोङो आफानि बहुत खामानि दङ थाफाबाय थानांदों उफाय गैया माथो खालामनो लोगोफोर ओमफ्राय नै दासो प्रेजेन्ट बायनो थांदो ओमफ्राय प्रेजेन्ट बायखांबासो थांसै आरोना हिमानसि इनो इनो जाला aku mati nih kan le kena nanti juga
नुखायोना मानसिखौनो बांद्राय गुफुर नुयो ओमफ्राय मोगथाङाव नायबा सोमना सोमनि मोगथाङाव नायबाथाय मोजां नुथारदों नेपाल माबानि नेपाल गोरैनिफ्राय फैनो बिदिनो deh kaptu mam जानोसै दे जाखादो mam जाखादो मा चक्लेट mana coklatnya मिथिला गोखा ना गोदै गोदै दे जाना दे गोदै गोदै नों स्कुलाव थांबाय बेलाय थांबाय मा मा फोरोंबाय स्कुलाव ओमफ्राय बेखौल' फोरोंबाय थायो एबिल' खैदिन जाखो स्कुलाव थांनाया 10 taga जाबाय लागोन ना लाला भिडिअ लागोन लागोन होमबा मा नायबावगोन दा इडियन हाय लोगोफोर आंनि मुङा फोजों बसुमतारी जोंहा नोंनि चेनेलखौ अन्नानै बयबो साबस्क्राइब दे मिथिनाय नायना बुं साबस्क्राइब खालामनानै होदे थेंक इउ जाबाय ना नै हाबायावहाय जोङो सहैबाय दाना हाबहैनोसै आरोना सिङावहाय माबायदि नायहैनोसै एसे ओमफ्राय माने बे हाबायावहाय आंनि बहुत सोरबा सिनाकिफोरबो लोगो मोननो हागौ ओमफ्राय आङो लोगो मोनबाथाय आङो भिडिअ लाखागोन आंथ' भिडिअ लानो बिराद मोजां मोनो नालाय ओमफ्राय बिदिनो जिखि जाया बहाबा थांब्ला आङो लोगो सिनाकिफोर लोगो मोनदोंबाथाय भिडिअ लाखायो आरोना ओमफ्राय थुदो बिदिब्लालाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो सोर लोगो सिनाकि मोनगोनथाय नायलांबाय थादो देखायलांसै आङो bem patia होजों मोसाग्राया होजों दामाखै न' मोसागौमोन न' औ सिङाव जिरायनो balai tua isi jadi mak फुंजानि बिमा औ lah dah kali pulang हौवा गोदान हिनजाव गोदान साफायग्रोनोसै गाहाय सासेनि ना गोजौ सासेनि मोनथाय हाबाया मानसि टिपुखौ खानाय खानानै
लोगोफोरा आङो लोगो सिनाखि मोनबाथाय देखायगोन होननाया नै लोगो मोनमारबायसो निकुनिता एक्ट्रिस बा मालाय समायना नुसोदों माबानो आरो बे हिन्जाव गोदाना बिसोरनि गामिनिनो आरो निकुनिता मोननि गामिनिनो ओमफ्राय बिसोर मैयानो दोंफायनो हिन्जाव गोदान दोननो फैदोंनो ओमफ्राय लोगो मोनबाय आरोना मोजां मोनबाय लोगो मोननानै ओमफ्राय नैबेबो बे गांगमाखानिनो बहुद पुराना सिनाखि आरोना आंनि ओमफ्राय आंखौ लोगो मोननानै माथो होदों मोजां मोनबाय आङो hincarlansi hwa godanखो हिनजाव गोदानखो Ya masalah itu jang, masalah itu lah. Itu nama itu, dia masak. ओमफ्राय नैबे आगैया आंनि भिडिअखौ नायबाय थायोनो आरोना ओमफ्राय आंखौ लोगो मोननानै रायलायदों खुरमाबो जाखायो जोंहानि ओमफ्राय फोजों दुगा नोंखौनो जा बांसिन नुबायना आंनि भिडिअआवहाय थाथोसै सेभ जानानै थाथों देनां सेंग्रा जाबा नायनो नांगौना फोजों ओमफ्राय बिराद मोजां मोनो आं गथ'फोरजों बेबायदि दालि मैगं दानबाय खोबना खोलाबाय रे एसे मैगं सोरजों थांदों न'खौ बोखानाया नालाय आयो adanya gapai arah खाथियाव फैनानै खाथियाव मा खालामो आगैया मोखाङा फांथिखा ओमफ्राय फांथिखा आगैजों गेलेब्रा आगैजों गेलेनायखौसो लादों आङो आगैजों गेले खानायखौबो साबलायदो थेमासो नायदो थेमासो नायदो नोंनाव थेमा दङ दांनानै नायदो नोंनि खर'आव थेमा दङ दांनानै नायदो आरो खाथियाव फैनांगौनो खाथियाव आगैनिथिं खाथियाव फैनांगौनो siêu su đêm bạt bì langgeng dấu mình gosoखौ एदावलांदों सिउ सुदेम बार बिलिरलांदों जौमोन गोसोखौ एदावलांदों खोलो सिथिं सिथा मानसि फाय जोंना थांनायनि भिडिअ लालांसै फैलाय थांनायनि भिडिअ उन्दुनो ओंखारबाय थुदो होमबालाय नै लोगोफोर जोङो हाबाखौ जाखांबाय ओमफ्रायो दसे बेरायथ'दो आरोना थांनोबो जाथ'वाखै नालाय दसे थानानै थांसै मोनानि ग्रोब जाखानाय जाबाय आरोना उखैब्ला ओमफ्राय दा मोनायाव जाहैबावनोसै आंथ' उखैखायो आङो
गांगमाखायाव बेरायदोंहे एसे लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै लोगोफोर दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआवहाय मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै जय हिन्जाव गोदाननि जय हौवा गोदाननि जय हिन्जाव गोदाननि आरो बेबायदिनो हाबा मोनजाबाय थाथों न' लोगोफोर बाय बाय दे नामखौ खिथाना ला नामखौ खिथाना ला आलारिसो आरो आनारि गिता नालाय ए ओमफ्राय दे क्लासखौबो खिथाना ला क्लासखौ क्लास 2 मा मिडियाम जाबाय नोंनिया My name is Ikshita Basumotari. I read in a KB Borzai. Class 2, section C. जाबाय दाना नोंसोर इउटुबाव नायदो दे ओमफ्राय नोंसोर मेथाइ खननो रोङो नामा रोङो नोंसोर सानदो दे मेथाइ खनदे दोंसे खाथि जब्रा खाथि ज' स्कुलाव खननायखौनो खन स्कुलाव मा मेथाइ खनो स्कुलाव बेफोरखौनो खन दे खाथि दा सानबो आं 1 2 3 होनगोन दे ओमफ्राय खन दे 1 2 3 दे Johnny is Papa, eating sugar no Papa, telling lies no Papa, open your mouth, ha ha ha. इथि नायब्रा जाबाय थेंक इउ होनदो सानैबो है बिथि नायना बुं इथि नायना बुं दे Thank you. बाय बाय Bye bye.